खुलुमबाय स्टुडिअ दं आरोखि स्रामसियारि बे समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि मोनसे गोनां बाथ्रा थामहिनबा बे समाव राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोन्दों। जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि सिडली विधान सभायाव बे समाव 50,000निबो गोजौआव भट मोननानै देरहागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां गबिन्द बसुमतारीया। जोंनि एगेन्स्ट पार्टीनि केन्डिडेट जायानो दाजाथों बिथांनि एगेन्स्टै जोंनि केन्डिडेटआ मिनिमाम 50,000 भटनि बारा भटआव देरहागोन आं बेखौ जों दासिमहालागै कनफार्म जानानै दं। नंगौ बिथाङा 50,000निबो गोजौआव भट मोननानै UPPLनि जाय बिजाथि जागोन बे बिजाथिया देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जुजिलायनाया सिडली विधान सभायाव जे जुजिलायनाया गुबैयै मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव जागोन होननानै बाथ्रा बुंदों। गिबियाव UPPL आरो BPFनि गेजेरावनो सिडली विधान सभायाव जुजिलायनाया जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंदों जे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थागिबि रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायदों जे मोजां बिजाथि आरो थार बिजाथिखौ सायख'नो थाखाय रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखार बे बिटिआर सोरखारा रायजो राजाफोरनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावबाय दं आरो बे समावनो रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनदांदों आरो गोजोनखौ मोनदांनायनि थाखायनो रायजो राजाफोरा गोबां भट UPPL राजखान्थिनि हानजानो होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां गबिन्द बसुमतारीया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे ओनसोलाव बा बिटिआरनि सिडली विधान सभायाव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोबां बिबांनि UPPL राजखान्थि हानजाया बे समाव देरहासार जानायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव बा बे जुजिलायनाया मोननै बिथिङाव जागोन होननानै बाथ्रा बुंदों। गुबैयै बे ओनसोलाव BPF आरो UPPLनि गेजेरावनो जागोन आरो गुबुन राजखान्थि हानजाखौ बिथाङा बे ओनसोलाव बा सिडलीयाव बेफोरबायदि गुबुन राजखान्थि हानजा नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी। आरो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। गिबियावनो आं बे सिडली समस्तिनि रायजोफोरखौ खुलुमनाय बावग्रोदों। दिनै जों फेरेंगा बिथांजों आंजों नैबे सिडली सिङाव थानाय चार्च अर्गेनाइजेसनफोरनि लिडारफोरखौ एसे लोगो मोनदों। बिथांमोननि मन'भाबफोरखौ माथो बेखौ मोनदांनो थाखाय जिहेथु जोंहा बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं 13 तारिखै बाइ इलेक्सन जागोन आरो बेवहाय केन्डिडेट हिसाबै हयथ' सानैया मेजर जानो हागौ। सासेया UPPनिफ्राय सासेया BPFनिफ्राय गुबुन पार्टिनिफ्राय बारा ओंखारा बारा एसेबां गेरेन्टि मोनथ'वाखै। खिन्थु कन्टेस्टआ बे सानै केन्डिडेटनि गेजेराव जागोन। दासिमहालागै BPFनिफ्राय सोर जागोन बा UPPनिफ्राय सोर जागोन बेबो डिक्लेयार जाथ'वाखै। हयथ' गाबोन समफोरहालागै जानो हागौ। दा जायानो दाजाथों आं आरो फेरेंगा बिथांनि जिथु रिकुवेस्ट चार्च लिडारखौ लोगो हमनानै जाहाथे राइट मानसिखौ चयस खालामनानै भट होयो जों बेखौनो खावलायदों। जेनेबा पार्टि माबा हिसाबै जिहेथु केन्डिडेट ओंखाराखै दासिमहालागै पार्टि मोननैनिफ्रायनो जागोन बांसिन माबाया बे कन्टेस्टआ। बेनिखायनो जों बेखौसो खावलायदों जे बर'लेण्ड ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बर'लेण्ड ओनसोलनि पिस मेनटेन खालामनायनि थाखाय बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफोरखौ मोजाङै समानै नोजोर होनाय खामानि मावनायनि सार्थ'आव जाहाथे राइट मानसिखौ चयस खालामो बेखौनो जों बिथांखौ खावलायदों। जों सान्दों थांनाय पार्लियामेन्ट माबायावथ' जोंहा भटआ जथेस्थ' खम जादों सिगांफोरनिफ्राय। एबार खिन्थु बेबायदि जानाय नंला। एबार अन्तत' जोंनि एगेन्स्ट पार्टिनि केन्डिडेट जायानो दाजाथों बिथांनि एगेन्स्टै
जोंनि केन्डिडेटआ मिनिमाम 50,000 भटनि बारा भटआव देरहागोन आं बेखौ जों दासिमहालागै कनफार्म जाना दं